एमएलए जयन्त बसुमतारिया दोंनै लामा आरो दै होबथानो अन्थाइ माथावरि बेखेवदों। रायजो राजानि सुबिदा आरो जौगालु बिथिंखौ नोजोर होनानै दिनै एमएलए जयन्त बसुमतारिया गावनि बियाबनि चिरां जिल्ला भारत भुटान सिमना ओनसोलनि आमटेका जांसिबारि गामिनि लामाखौ बिजित नार्जारी कन्ट्रेक्टर आरो आनन्द बिटिनि बाजार गामिनि लामाखौ बिथराय नार्जारी कन्ट्रेक्टर मोनलुफुंनाय सिमना ओनसोल जौगालु हाबाफारि बिथांखिनि गेजेरजों मावफुंनाय आरो भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय थाखलाय दैखौ मानिकपुर आरो गामिजों लोगोसे गोबां गामिखौ खुरखानायनिफ्राय होबथानो लुफुंगोनखौ जाखब नार्जारी कन्ट्रेक्टरा मावफुंनो लानायखौ अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बेखेवना होयो, जायखौ रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायो आरो एमएलए जयन्त बसुमतारियाबो दै खुरखानायनिफ्राय एबा सै सम्पति खहा जानायनिफ्राय रैखा मोननायनि मावनाय जायो होनना फोरमायो। नोंथांनि समस्थियाव गोबाव सम भारत भुटान सिमना साखाथियाव थानाय चिरां जिल्लानि बे मालिबिथा आनन्द बिटिनि साइडआव माखासे दै खुरखानाय आरो लामानि जिखिनि जेंनाफोरखौ बिथा हास'नाय हाबाफारि मा डिपार्टमेन्ट आरो मा आयदानिफ्राय बेखौ मावनाय जादों? नंगौ जे सिडली समष्टि हिसाबै जुदि नायोब्ला गोबां दैमा दैसाफोर बाव दंसोगारो, जेरैहाय थाख्लाय, बिमा दै, माख्रा दै आरो बेबायदिनो गुबुन गुबुन गाहायाव नांगोल दै। बे दैफ्रा थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय बे ओनसोलाव थांनानै थानाय रायजोफोरनि जिउ खांनायाव जोबोद मोनसे खहा, सय सम्पति खुरखानानै लांनानै गोबां बेबायदिनो न'खरफ्रा गोबां जायगायाव डिसप्लेस जाबाय, गोबां बिदिनो स्कुल, गिर्जा, मन्दिरफ्रा खुरखाजानानै गोदाव सोराव मोनसे थासारियाव दङ। दा बेखायनो दिनैहाय SDRFनि मोनसे स्किम नैबे थाख्लाय दैयाव नैबे मानिकपुर गामि आरो बेजोंनो दलगाव खाथि खाला ओनसोलनि बे गामिफोरखौ रैखाथि होनो थाखाय बल्डार पिचिंनि गेजेरजों बेखौ ससेस जाबनानै रैखाथि होनो थाखाय SDRF स्किमनिफ्राय आसाम सरकारनि गासै 1.79 क्ररनि बे मोनसे स्किम, गासै 400 मिटारनि बारा बे बल्डार पिचिंआ जागोन। मिजिं खालामदों बेजों नैबे गामिनि बे खाथि खाला नांजाबनाय गामिफ्रा थारैनो रैखाथि गोनां जागोन, बेयाव खुरखानायनिफ्राय निस्सय गोजानाव थानो हागोन, बेखौ मिजिं खालामनाय जादों। आरो दिनैहाय आसाम सरकारनिफ्राय बेबायदि गोबां स्किमफोर मावनाय जादों, जेरैहाय बिमा दैयाव नोंथांमोना मिथिबाय जे गासै 12 किल'मिटार माने राइट बेंकआव बेखौ प्रटेक्सन होनायनि हाबाफारिया दा सोलिगासिनो दं। आरो बेबायदिनो नैबे थाख्लाय दै, गाहायाव नांगोल दै, दा बेयावबो बेबायदि माखासे स्किमफ्रा मावफुंजागासिनो दं। गाहायाव माने बेबायदि मोननैसो स्किमखौ मावफुंनानै दा थांनाय दैज्लांनिफ्राय मोननै मोनथामसो गामिया जोबोर मोजाङैनो रैखाथि मोननो हादों। नैबेयावबो मानिकपुर गामिजों लोगोसे दलगाव आरो बे खाथि खाला थानाय गामिफ्रा निस्सय रैखाथि मोनगोन होननानै आं मिजिं खालामदों। आरो बेजों लोगोसेनो दिनैहाय BADP आसनिनिफ्राय मोननै लामा जांसिबारि रड 230 मिटार, बेजों लोगोसे मोनथाम कालभार्ट दंफायो। आरोबाव एखे रोखोमनि ICBP रड आनन्द बिटिनियाव गासै 630 मिटार ICBP रड बानायनाय जादों। बेजों जों मिथिगौ जे नैबे सा ओनसोलाव गोबां बेबायदिनो फिसा फिसौ माखासे गामियाव हाबनाय लामाफ्रा दासिमबो जोङो नांगौ रोखोम डेभेलप खालामनो हायाखै। BADP आसनिनि गेजेरजों नैबे भुटाननि खाथि खाला थानाय गासै भुटान रायजोनिफ्राय भुटान सिमानिफ्राय 10-15 किल'मिटार गाहायाव जेफोर गामिफोर दङ, बे BADP बिथांखिनि गेजेरजों बे मावफुंजादों। दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों नुफैनानै जे जोंनि जाय बिथांमोनहा खामानिखौ लादों, 50 लाखनि मोननैबो स्किमा BADP-ना, बेयाव जोबोद मोजाङै मावफुंदों। आरो बेबायदि जुदि जोङो जाख्ल'नाय गैयै मोनसे थासारिखौ जेला लांबाय थानो हागोन, आरो बेनो जिथु जोंहा प्रमद बर' दैदेननाय जोंनि UPPL सरकार, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिनि थांखिया बेनो जे जोंनि जौगानाया थाबैनो फैनांगौ आरो आसामखौ जौगासार मोनसे रायजो हिसाबै दानो नागिरदों। जोंहाबो मानगोनां प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा BTR ओनसोलखौ जोबोद मोनसे गोजोन थासारिजों लोगोसे बे ओनसोलनि गासै जौगानाया जाहाथे जोबोद मोनसे स्पिडआव थाङो, स्पिड आप जायो आरो बेयाव खुनु कारापसन गैयाजासे जि रोखोमै जिबायदियै जोंहा एस्टिमेटआ थिनदों, जिबायदियै जोंनि आसनिया थिनदों, बेबायदि खामानिखौ मावनो लादों। आङो जोबोद गोजोननाय मोनदों।
ओरैनो दासिमाव चिरां जिल्ला हिसाबै दैनि खुरखानायखौ माबायदि मावनाय जादों? बेयाव नुबा आं बुंनो लुबैदों जे मेनलि जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे स्किममोन बियो जे गासै 12 किल'मिटार लामा राइट बेंक बिमा दैनि बेखौ दा जोबोद मोजाङै मावफुंगासिनो दं। बेयाव जिअ' बेगजों लोगोसेयैनो बेयाव नोङो फारक'फाइनबो थाफागोन आरो नैबे दा नैबे मानिकपुर गामियाव बे नोङो थाख्लाय दैनि माने लेफ्ट बेंकआव बेखौ 400 मिटार हाबाफारिनि गेजेरजों बेखौ मावफुंना लानाय जादों आरो बिनि अनगायैबो माखासे दा सेंसन जानांगौ निस्सय दंबावो जोंहा ओरैहाय नांगोल भाङा ओनसोलखौ प्रटेकसन होनांगौ जोंहा माने नांगोल दैनिफ्राय बिमा दैनिफ्राय बिनिबो माखासे प्लेन एन्ड एस्टिमेट अलरेडि साबमिट होखानानै दङ। आं मिजिं खालामदों देग्लाय दैज्लांनि सिगां बेबायदि मोननै मोनथामसो जायगायाव आरोबाव प्रटेकसननि हाबाफारिया निस्सय जागोन आरो बेजों जोङो बै ओनसोलफोरखौ रैखाथि होनो हागोन। आदसा बे समावहाय आङो मिडिया बेयाव सफैनायनि थाखाय आङो हामबायहोयो सार नोंसोरखौ। आं दा बे गामिनि नङाब्लाबो आंनि गामिया बेहायनो बिथिनायावनो दा साखाथियावनो ओमफ्राय दा जोंनि MLA सारा नैबेफोरबायदि माखासे दै खुरखा जानाय नैबे गामिखौ रैखाथि खालामनाय बेफोरबायदि मोनसे रैखाथिनि मोनसे प्रटेक्ट होफैनायनि थाखाय जों MLA सारखौ जों हामबाय होयो आरो बेबायदिनो मोनसे जोंनि गामि रैखाथिनि माखासे बेबायदि खामानि मावनायखाय MLA निसिम रोजा रोजा जोङो साबायखर बावो आरो जोंनि गामिखौ बेबायदिनो प्रटेक्ट खालामनानै आरो मोजांसिन खालामनानै जाहाथे जोंनि गामिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे बेखौहाय जाहाथे रैखाथि मोननानै जाहाथे संसार गोजोन बेहाय जानो हायो। दा बेनिखायनो बे प्रटेक्सनखौ जुदि होबा माबायदि थासारि जागोन? आदसा बे प्रटेक्सनखौ जोङो बेहाय होआब्लाथ' बे गामिया मथा मथि बेयाव थानानै रैखाथियानो मोनो मथा मथि गैखाले। दा गोबां नैबेफोरावहाय गामिनि दङमोन बे गामिफ्राबो जेनेबा नैबे खुरखानायावहाय बेयाव गासैबो न' दंजोबोमोन। दा बेखौ दैया लांजोबनानै नै दा ओरै माखासे सानजाजों थानाय गामियाबो दा माने बेबायदिनो दैजोंहाय नासयजानाय दा मोनगासिनो दं आरो दैज्लां बोथोर सफैयोला दैजोंनो भुगिनानै थानाङो आरो बेहाय। दा बेनिखायनो नै बेफोरबायदि मोनसे अनुस्थान एबा माने बे प्रटेक्टखौ MLA सारा होफैनायनि थाखाय MLA सारखौ हामबाय होयो आरो जोंनिफ्राय गामिनिफ्राय साबायखर बावहरो आरो। सिगांनि समाव बेफोरबायदि जेंनाखौ लानानै सरकारनो खोन्थानाय समाव माबायदि रेसपन्स मोनदोंमोन? बेबायदि माखासे सरकारनो खोन्थायोब्लाबो बेफोरबायदि मोनसे रैखाथिनि माखासे बेबायदि मावनाय जायाखैमोन आरो मोनसे बेबायदि दैनि दोहौखौहाय लाखिनो हायाखैमोन। नाथाय देग्लायनि नैबे बोसोरावहायसो जानानै बेफोरबायदि प्रटेक्टखौ जों मोननो हाबाय आरो बे गामियाबो हयथ' बेजोंनो रैखाथिखौ मोननानै बेनो संसार जानो हागोन आरो। माने सिगांनि सरकाराव जेबो माने दा बेहायथ' सिगांनि सरकारावथ' जेन'बा बेहाय जेबो जों नुवाखै मावनायखौबो आरो जों मिथियाबो। ओमफ्राय दानि बे जोंनि BTR सरकारा बेफोरबायदि मोनसे गोजोन थासारि बे गामिखौ लाखिनो थाखाय नैबे प्रटेक्टखौ होनायनि थाखाय हामबाय होयो।